सानथालि सेलनि लरेन्स हास्का बिथां जोंनि बिपिएफनि गासै दैदेनगिरि बिथांमोन मान होजाथाव दैदेनगिरि बिथांमोन बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन आं गिबियाव प्रथमे মই আপোনালোকক ধন্যবাদ যাচিব বিচাৰিছো যোৱা বিটিসি নিৰ্বাচনত আপোনালোকে যেনেকা হিল দল ভাঙি আমাৰ এই সময়ত বিপিএফৰ কেণ্ডিডেট প্ৰকাশ বসুমতাৰী ছাৰক যোৱা বিটিসি নিৰ্বাচনত আপোনালোকে বিপুল ভোট দি আমাক জয়যুক্ত কৰিলে ইয়াৰ কাৰণে দথমা অঞ্চলৰ ৰাইজসকলক হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰৰ হৈ আপোনালোকক ধন্যবাদ যাচিলো আৰু আমি আশা কৰো আগন্তুক এমএলএ ইলেকশ্যনত 9 এপ্ৰিলত হ'ব তেনেকৈ আপোনালোকে হিল দল ভাঙি যেনেকৈ যোৱা বিটিসি নিৰ্বাচনত বিপিএফক ভোট দিলে আৰু এমএলএ ইলেকশ্যনতো আপোনালোকে যাতে বিপিএফ কেণ্ডিডেটক ভোট দিব এটো আমি আশা কৰিলো অনুৰোধ কৰিলো थांनाय বিটিসি ইলেকশ্যনাव नोंथांमोना जेरै मानगोनां प्रकाश बसुमतारी सारनो भोट होबाय नङा होमबा बिराद प्रमोद बर'आ केन्डिडेटमोन आरो बिजेपिनिफ्राय मनोरन्जन आदा बिथाङा केन्डिडेटमोन अब्लाबो नोंथांमोना प्रकाश सारखौ फोथायनानै हाग्रामा महिलारी सारखौ फोथायनानै भोट होबाय बिनि थाखाय साबायखर थाबाय बेबादिनो फैबाय थानाय एमएलए इलेक्शनाव 9 तारिखआव जागोन अब्ला हाग्रामा महिलारी सारखौ फोथायनानै जोंनि दैदेनगिरिफोरखौ फोथायनानै खनसेबाव आरो नांगोलनि सावगारियाव भोट थुनानै जाहाथे दिसपुराव बेनिफ्राय एमएलए दैथायहरो आरो बिथाङा एमएलए जाहैनानै बे ओनसोलनि थाखाय जौगानायनि खामानि लाबोयो जौगासारनायनि खामानि मावो बे खोथाखौनो बुंनो थाखाय मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा जोंखौ दैथायहरदों जों नोंथांमोनखौ खावलायनो फैयाखै खनसे गोसोखांहोनो फैफिनदों जे बिसायख'थिया सफैबाय एमएलए इलेक्शन दङ 9 तारिखआव जेरै बिटिसि इलेक्शनाव नोंथांमोना दायित्व लादों बिटिसि इलेक्शनाव गावबागाव गामियाव गावबागाव न'खराव जेरै दायित्व लादों नोंथांमोनाबो बेबादिनो एमएलए इलेक्शनावबो जाहाथे दायित्व लायो बेखौ खावलायनाय थाबाय हाग्रामा महिलारी सारा मोनबा गेरेन्टि बुंदोंमोन बिटिसि इलेक्शनाव मोनबा गेरेन्टि बुंनायखौ बिथाङा प्राय मावफुंजोब्बाय आरो मावलांबाय थागोन बे आराम्भनिसो जोंना सोरबा आब'मोना सानदोंनो जोंना सेल्फ हेल्प ग्रुपआ हाबासै नामा हाबगोन प्रमोद बर'आ 5 बोसोराव मावाखै हाग्रामा महिलारी सारा 5 मासाव मावदों प्रमोद बर'नो सीएसपी भोट दानो थाखाय 4 बोसोर नांदों प्रमोद बर'आ 2020 सनाव चिफ जादों 21 सनाव सीएसपी भोट गैया 22 सनाव सीएसपी भोट गैया 23 सनाव सीएसपी भोट गैया 24 सनावसो प्रमोद बर'आ सीएसपी नि भोट दादों जेराव 4 बोसोर प्रमोद बर'नो सीएसपी भोट दानो थाखाय नांदों नाथाय हाग्रामा महिलारी सारा अक्ट'बर मासाव सरकार दादों नभेम्बर डिसेम्बर जानुवारि बे मास मोनसे मोननैनि गेजेरावनो सीएसपी भोट दादों आरो सीएसपी भोट दानानै जोंनि सीएसपी भोटनि दैदेनगिरि बिथांमोनहा डिपार्टमेन्टेल मिटिं खालामनानै प्राय 5000 सो साख्रि भेकेन्ट दङ बेखौ लासै लासै थिसनलांबाय थागोन बिनि थाखाय बिथांमोनहा रादाय होदों ओंखायनो प्रमोद बर'नि सरकारनिफ्राय मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बिराद गोहो गोरासिन आरो बिराद स्ट्रंसिन आरो खोथा लाखिसिनो आरो खामानिखौ मावफुंसिनो थांनाय बे मास मोनबानि गेजेराव हाग्रामा महिलारी सारा 33,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 15,000 कुरि होबाय 50 कोटि थाखा जोंनि सेल्फ हेल्प ग्रुपनि आब'मोननो बाजैमोननो हाग्रामा महिलारी सारा होबाय आरो सोरनाबा हाबबाय माखासे एकाउन्टआ एसे ओरै दङ बिसनाबो हाबगोन बे जागायनायसो आरो खालमासि मोनगोन फिट खालमासि मोनगोन जेब्लासिम बिपिएफआ सरकार थागोन सेल्फ हेल्प ग्रुपनि आब'मोन बाजैमोनहा फैसा मोनबाय थागोन 15,000 निफ्राय 20,000 बो जानो हागौ 25,000 बो जानो हागौ नोंसोरो जेरै हाग्रामा महिलारी सारखौ मोजां मोननानै भट होगोन साराबो नोंसोरखौ अनफिनगोन ओंखायनो साफ्रोमबो
हाबोमोनबा जोंखौ खावलायनाय थाबाय आरो जोंहा दुखियाफोरनो जायनि न'खराव साख्रि गैया हाग्रामा महिलारि सारा बुंदोंमोन 10,000 कोटी अनसुंथाइ होगोन हाग्रामा महिलारि सारा 5 मासनि गेजेराव सारा बिटिसिआव 50,000 दुखियाफोरनो बे 5 मासनि गेजेराव 10,000 फैसा हरबाय जे 1250 जन मोनसे समष्टिनिफ्राय दतमा समष्टिनिफ्रायबो 1250 जन दुखिया मानसिफोरनि लिस्टआ दंखायो इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टनिफ्राय फैसा हाबगोन एकाउन्टआ सोरनाबा थिग नङा नामा बिफानि एकाउन्ट हल्डारा फिसालानि ओंखायनो फैसा हाबाखै नाथाय मोनगोन नामा बिमानि एकाउन्ट नाम्बारा फिसाजोनि बेंकनिफ्राय फैसा हरग्रा ट्रेन्सफार खालामग्राया नामजों एकाउन्ट नाम्बारजों मिलायाखै नाथाय इन्डास्ट्रि डिपार्टमेन्टआ जोंनि दतमा ब्लकनि दैदेनगिरि बिथांमोना सावरायगोन थिग खालामगोन हाबगोन बे जोंनि 2 नाम्बार गेरेन्टिमोन 3 नाम्बार गेरेन्टि जोंहा इएम सारा प्रकाश बसुमतारी सारानो चाइल्ड एन्ड वेलफेयार चाइल्ड एन्ड वुमेन वेलफेयार डिपार्टमेन्टनि इएम बिथांनि डिपार्टमेन्टनि गेजेरजोंनो जाय लेंग्रा लेंग्रि आरो सिनियर सिटिजेनफोरनो थांनाय बिटिसि बिसायख'थियाव 10,000 अनसुंथाइ होगोन होनदोंमोन सारानो बिनिनो इएम आरो बिथाङानो 10,000 अनसुंथाइखौ सारा बिटिसिआव सिनियर सिटिजेन आरो लेंग्रा लेंग्रिनो अनसुंथाइ होबाय बे जोंनि जागायनायसो आरो बिनिफ्राय मोनबावगोन हालमासिबो मोनगोन बिनि उनावबो मोनबाय थालांगोन ओंखायनो जाय मोनाखै गोसोआ बायनो नाङा मोनथारगोन बिनि उनाव जोंहा हा पाट्टायाबो दंमोन हा पाट्टायाबो रानगासिनो दं बेनिफ्राय मोनसे आरो गेरेन्टि दंबावोमोन जे 100 कोटी जाय सेंग्रा सिख्लाया बेकार बिथांमोननो 2 लाख थाखा होनाय आरो हाग्रामा महिलारि साना इतिमध्य 100 कोटी जोंनि सेंग्रा सिख्लानो होबाय आरो फ्राय एकाउन्टआव हाबजोब्बाय 99% मानसिफ्रा एकाउन्टआव हाबजोब्बाय 100 कोटीया जाय सेंग्रा सिख्ला बेकार बिथांमोननो 2 लाख दतमा समष्टिनिफ्राय 100 जन मोनगोन देग्लाय 100 जनल' बासिगोन इएम सारा बा दैदेनगिरिफ्रा सोरनो होगोन सोरनो थागोन 100 जनल' नाथाय मोनबावगोन उनाव मोनगोन दा 100 जना मोनग्रोबाय हाग्रामा महिलारि सारा जेरै खोथा होदों ओरै मावगोन सेंग्रा सिख्लाफोरनो गाव जाहाथे माबा मोनसे मावनानै जानो हायो बिनि थाखाय 100 कोटी होबाय आरो जोंनि थाखाय गोजोनथाव खौरां आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारा जेला बिटिसि एकर्ड देना फैदोंमोन हाग्रामा महिलारि सारा 5,000 सेंग्रा सिख्लानो 100 कोटी थाखा होनाय खोथाखौ खोनानानै बिथाङा मिटिंआव बुंलांदों एमएलए इलेक्शननि उनाव गाव 300 कोटी बिटिसिआव हरगोन आरो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 15,000 सेंग्रा सिख्ला जाय बेकार बिथांमोननो 2 लाख थाखा राननांगौ होननानै आरो बे खामानिया एमएलए इलेक्शननि उनाव जागोन एमएलए इलेक्शननि उनाव आरोबाव बिटिसिनि सेंग्रा सिख्ला जाय बेकार बिथांमोनहा 2 लाख थांनाय बाराव जोङो 5,000 जननो होदोंमोन एबार 15,000 आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनि अननायाव मोननो थांबावगासिनो दङ बेबो जोंनि 5 नम्बर गेरेन्टिमोन दा गेरेन्टिनि खामानिया मावगासिनो दङ आरो गेरेन्टि नङाबालासिनो हाग्रामा महिलारि सारा रादाय होनाय जेरै मेट्रिकआव टप 10 सायख'गोन दा मेट्रिक परिखा जोब्बाय जाय लेखा गोरों फरायनो हाग्रा टपार जागोन बिटिसि ओनसोलाव बे टपार जाय मेट्रिकआव टप 10 बासिगोन आरो बे टप 10 आव बासियाव फैनो हागोन बिथांमोननो हाग्रामा महिलारि सारा 5 लाख होगोन होनदों आरो आंहाथ' मिजिंथिनाय दं दतमानि फरायसाफोरा मोनथारगोन मानोना दतमायाव मोजां फरायसालि दङ बेयाव फरायनायनि मोनसे आबहावा दङ आरो दतमानि फरायसाफोरा टप 10 आव सायख'जाथारगोन आं बेखौ मिजिंथिनाय थाबाय मानोना आंबो 8 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादाव इडुकेसन सेक्रेटारि जानाय बिनि फरायसालिफ्रा दतमाना मोजां आं मिजिंथिनाय थाबाय हायार सेकेन्डारिनि आर्ट्स स्ट्रिम साइन्स स्ट्रिम कमार्स स्ट्रिमाव टप 10 बासिनानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा 5 लाख रां अनसुंथाइ होगोन होननानै रादाय होखानाय दङ बेबो थांनाय बिटिसिनि बिसायख'थियाव बुंनाय दा बे सोलिलांबाय थागोन बे मोनलांबाय थागोन बिमा रावआव एमआइएलआव
जिসকলে মেধাৱিক ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে নিজৰ মাতৃভাষাত মেট্ৰিকত আৰু হায়াৰ ছেকেণ্ডাৰী এমআই ছাবজেক্টত টপাৰ হ'ব তেওঁলোকক 3 লাখ আৰ্থিক সহায় দিম বুলি ইতিমধ্যে হাগ্ৰামা মহিলাৰী ছাৰে যোৱা বিটিচি নিৰ্বাচনত ঘোষণা কৰিছিল আৰু এই কামো এতিয়া মেট্ৰিক পৰীক্ষা শেষ হ'ল হায়াৰ ছেকেণ্ডাৰী পৰীক্ষা শেষ হ'ল ৰিজাল্ট পোৱাৰ লগে লগে তেওঁলোকে বিপিএফ চৰকাৰৰ পৰা আৰ্থিক সহায় পাব এইটো আমাৰ ইলেকশ্যন প্ৰতিশ্ৰুতি আছিল আৰু যেনেকৈ যাই বিথামনা যাই ফৰাইছাফৰা PhD एडमिशन मोनगोन MPhil एडमिशन मोनगोन आरो बिथांमोनाबो राङारि अनसुंथाइ मोनगोन आरो जाय माने MBBS एडमिशन मोनगोन मेडिकेलाव एडमिशन मोनगोन इन्जिनियारिं एडमिशन मोनगोन UPSC APSC पास जागोन आवगाय हाग्रामा महिलारी सारा जेरै राङारि अनसुंथाइ होयो बे खामानियाबो सोलिगोन ओंखायनो सिन्था खालामनो नाङा बाखि अरुणोदयाबो मोनगासिनो दङ आवगाय UPPL सरकारा एसे खिलिमिलि खालामलांदोंमोन अरुणोदयाबो मोनगोन जोंनि सरकारा थिक खालामगासिनो दङ आइवाइ न'आबो मोनगोन जोंहा एसपि बर्डना राननो नङाबा माबा माबि रानगासिनो दङ खुखा बाल्थिं एसपि बर्डनिफ्राय नोंसिनि समस्थियाव रानगोन जुदि रानथ'वाखैब्ला बेलेग समस्थियावबो रानहांबाय जौगासारनायनि खामानिया सोलिलांबाय थागोन खालि बेखौल' गोसोआव लाखि जेरै बिटिसि इलेक्सनाव नोंथांमोना दतमानि समस्थिया प्रकाश बसुमतारी सारखौ फोथायनानै जेरैबादि न'निफ्राय ओंखारबोनानै बिराद भट होनानै बिथांनो देरहाहोबाय फैबाय थानाय एप्रिल दाननि 9 तारिखआव नोंथांमोनाबो जाहाथे न'निफ्राय ओंखारबोनानै बिपिएफआ जायनो केन्डिडेट होगोन बिथांमोननो जाहाथे देरहाहोयो बेखौ मिजिंथिनाय थाबाय आं जोबथारनायाव मोनसेल' खोथा बुंनोसै जाय एसे जुदि गोसोआ दाउट जायोब्ला नोंथांमोनहा बेखौ खोनासंनानै ला मानोना डाटा जाय एसे लेखा गोरों बिथांमोना बुजिगोन डाटाया थांनाय बिटिसि इलेक्सनाव जोङो बिपिएफ राजखान्थि दोलोआ हारसिं इलेक्सन गेलेदोंमोन आरो बिपिएफआ सारा बिटिसिआव 7,40,000 भट मोनदों नोंथांमोननि अननायाव सारा बिटिसिआव 7,40,000 भट मोननानै बिपिएफआ 28 जन एमसिएलए मोनदों बिपिएफआनो बयनिफ्राय बांसिन भट मोनदों 39% भट मोनदों जोंनि उनाव इउपिपिएलआ 6,16,000 भट मोनदों इउपिपिएलआ 6,16,000 भट मोननानै 7 जन एमसिएलए मोनदों 7 जन एमसिएलएनि गेजेराव सासे एमसिएलए जों फैबाय खाम्फा बरगयारी सारा बिजेपिआ 30टा समस्थियावल' गेलेदों बिजेपिआ 30टा समस्थियाव गेलेनानै 5,50,000 भट मोनदों बिजेपिआ 30टा समस्थियाव गेलेनानै कंग्रेसआ 40टा समस्थियाव गेलेनानै बिथांमोना भट जरायावल' 4,000 भट मोनदों बिनिफ्राय अबा 500-800 गासै 40टा समस्थियाव कंग्रेसआ 40,000 भट मोनदों थ' जों मोनदों बिपिएफआ मोनदों 7,40,000 बिजेपिआ 30टा समस्ति गेलेनानै मोनदों 5,50,000 दा हाग्रामा महिलारी सारा बुंदों एबार जों एनडिए हिसाबै गेलेगोन एनडिए हिसाबै जुदि नायोब्ला जोंनि 7,40,000 बिजेपिनि 5.5 लाख प्राय 13 लाख भट दङ इउपिपिएलआ बे समाव सिम दंमोन इउपिपिएलआ मन्थ्रि दंमोन इउपिपिएलआ सरकार दंमोन अब्लाबो 6,16,000 भट मोनदों कंग्रेसजों लोगो जायोब्लाबो 6.5 लाख भट जागोन कुनु पदे बिथांमोना 7 लाख भटखौनो मोना आरो 7 लाख भट मोनाब्ला बिथांमोना बोरै एमएलए देरहानो जेरावनाखि जोंबाव 13 लाख भट जोंनाव दं दा एनडिएआव आरो बे खोथाखौनो लानानै मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बुंगासिनो दङ 15थायाव जों 15थाबो देरहागोन आरो जायफोरबो दाउट जादोंमोन आं नोंथांमोननो क्लियार खालामना होबाय आरो नोंथांमोनाबो मिथिखागौ जोंखौ फेजेननो हाया बिपिएफखौ फेजेननो हाया होननानै गोसोआवल' हमथानाय ला इउपिपिएलनि गोदै खुगायावल' नोंथांमोना दा गबाय गोबां दैदेनगिरिफ्रा जोंजों हाबबाय नोंथांमोननि आवगायनि एमसिएलए ज्योतिरन्द्र आदा जोमै होनो जोङो नङा होमबा बेखौथ' फैबायना जोमै आदाया फैबाय गुनेश्वर सारा फैबाय गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव फैबाय